नोंथांमोना आबौनि लाइफ स्टोरीखौबो माने नायनो थाखाय एक्साइटेड जानानै थाबानो जाबाय आरो नोंनि गोदोनि गोसोनि खाहानिफोरखौ गासिबो खोन्थाजोबनांगौ जाहैबाय जोंहा जि गोसाव गोसाव माने दिनै खोन्थाया माने गाबोनसो आरो ना गाबोनसो खोन्थागोन आरो ना एक्साइटेड जानानै थाबानो जाबाय आरो ना रायजोफोर आच्छा एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोरा गिबियावनो गोसो गैयाबाबो आंनि नैबे रुगुंसिनि गुवार बिखाजों अननाय आरो मोजां मोननायजों नोंथांमोनखौ नैबे गस्लानि मैसो गोजाजों स्राय बरायहरनाय जाहैबाय आरो ना ओमफ्रायहाय मैया रायलायखानाय बायदिहाय स' नोंथांमोननि सिगाङाव जोङो माने खोन्थानो आखायाव लागोन आरो ना नैबे सालथेजों आंजों आरो ना रायजोफोर लाभ स्ट'रि खोन्थानांगौनो गोदो मारै गोसथो जेना माया बेखौ खिथानांगौ दा खिथागोन र' नोंनिखौ नोंनि आलदा खिथागोनब्रा दा दिनै आंनिखौसो खिन्थाग्रोनांगौनो दा खिथागोन आं बेखौ लायगोन गेस्टिंसो लायगोन ने नोंनिखौ नांथ'वा नोंनिखौ दाहायफोर मोनायाव जागोन बा गाबोनफोर जागोन ओमफ्राय माने दिनै जोंनिखौसो खोन्थागोन लाभ स्ट'रिया माने जोंनि गोसोथोनायखौ जों हिन्जाव जाजों खोन्थागोन लायगोन थ' एक्सुवेलि दा माने खोन्थायोबा एसे इन्टारटेनमेन्ट लानानै खोन्थानांगौ आरो ना जाहाथे बयबो मिनिनाय जा बयखौबो मिनिहोनो हायो बेबायदि आरो ना रायजोफोर थ' ओमफ्राय माने आङो मेन पइन्टआव हाबसै आरो ना रायजोफोर माने मेन पइन्टआव हाबनाया बेनो जाहैबाय माने गोदो आङो नोमबाजैखौहाय जानाखि आंनि फंबायमोन बा आदा बाजैमोन बा आबै आबौमोन आमाय आनैमोन जाय आंनि भिडिअ नायगिरिमोनसिम खोन्थाहरनाय जाहैबाय आरो ना एक्सुवेलि माने आं गोदो हिनजावखौहाय बिदिनो मायाव लोगो मोनामोनलाय लोगो मोननाय लामायाव बेखौ आं बुंथ'ला माने जोंनि रिलेसनशिपआ बेसेबां गोबाव थानाय ओमफ्राय माने आं बेसेबां क्लासाव बेखौ लोगो मोना एक्सुवेलि आं बेखौ लोगो मोननाया जाहैबाय बेसेबांमोनलाय क्लास 7 मोन ना क्लास 9 आं क्लास 9 मोनब्रा क्लास 9 आव लोगो मोनदों आं नोंखौ ओमफ्राय क्लास 9 आव लोगो मोननानै दालाय बोसोरसे थानानै आंनि मेट्रिक पास जानाय बार्थडे माबा मिस्टि मोनजालायाखै नों दालाय माने आं बेखौ क्लास 9 आव लोगो मोनदों आरो ना माने क्लास 9 आव लोगो मोनदों एक्सुवेलि माहाय लोगो मोननायाबो माने ओरैबायदि डेन्जार जायगायावसो लोगो मोनदों आरो ना माबे जायगा होनबा माने बियो लेडिबार साइकेल लानानै माने बिब' बबेबा जायगायाव बाथाबारियाव हाबा जाफैदोंमोन नामा बे टाइमाव आं बेखौ लोगो मोनदों आरो ना रायजोफोर ओरैबायदि लेडिबार साइकेल लानानै लामायाव जिरायगासिनो दंमोन आरो ना होमबा जों बे टाइमाव सोरमोनथाय बिरदै फंबाय ना बयलार फंबायमोनथाय आं जिखुनु गोसोआव गैला आरो ना बेजों जों जोंनि न'निफ्राय गामि फारसे थांगासिनोमोन आरो ना आं बे समाव खानाय लानानै सिनजालायहरनो हेलमेट हरलायहरनायमोन बेखौ नुहुरबाय आङो दाब्लाब्ला आंबो बिदि सिख्लाजों रायलायथारगोन आङो माने आंसो खालामग्रोनाय जादों आरो ना प्रपसखौहाय रायजोफोर दा ओमफ्राय माने आंसो बानायग्रोनाय जादों आरो ना प्रपसखौहाय माने आंनो थांनानैहाय माने होनहैदों आरो ना बेखौहाय ओरैनो गोसोनि दंना गैया खादां ओमफ्राय दाना मानसिया दंना गैया आं गोसांगो जाबाय थाबाय नाम्बारा हरलायना होनहैबाय आं डाइरेक्टनो ओमफ्राय दाना नाम्बारखौबो गमामायैनो हरगारबाय आरो ना बे हरनाया नाम्बारखौ हरदों हरनाया ओमफ्रायहाय माने जेब्ला आं बे आंनो नाम्बार हरो आरो ना रायजोफोर बे जेब्ला आंनो नाम्बार हरो ओरैबायदि हेपिया माने ओरैबायदि खुसि आरो ना बुंनो हाया जाय खुसिखौ आं लाइफआवनो मोनफेराखै एकदमबारे खुसिजोंनो मा खालामगोन मा मागोन जोंनि गामिनि हारसा दननि दखानावहाय फुरा बे समावथ' लाफु बनास कार्ड मोनलाबायना 9 थाखानिया 120 नोंसिना बेसेबांबा मोनो बेखौनो 30थासो बायना गामियाव रानलाजोब्बाय आं बेखौ मोननानै खुसि आरो ना ओमफ्राय दाना जेब्ला गामियाव थांनानै फन बुयो फनानो माबा सुइस अफ गोगोम जोंबाय आं हिनजाव आंखौ थगायनानै थांखो ना माखो नंबाय आरो ना आं रायजोफोर माने ओइदिनखालिनो मोनायाव बिफाजों फना देख्रेब जादों जाहैदों गोदो बे फन फिसासो लायोमोन दे बिसिनि कार्बन एकदमबारे 300 थाखानि मोनलाबायग्राया बिदिखौसो लायोमोन आरो ना बियो ओमफ्राय माने ओइदिनखालिनो बिफाजों देख्रेब जादों जाहैदों फना खर' गरम जाजोब्बाय आं मिथिबाय बेजों थगायजानाय बायदि मोनबायना आङो फनानो बुबाबो नाङा ओमफ्राय दाना बिदिनो जोंनि गामिनिफ्रायबो बिदिनो दतमा हायार सेकेन्डारियाव हाबग्रा बिदिनो उन्दैफोर दंखायोमोन माखासे बेखौ सिनायनाय आरो ना एक्सुवेलि ओमफ्राय आंथ' बेखौ सिनाय ना मायो जेबो मिथिया जाहैबाय ओमफ्राय बे दतमा गार्लसआव हाबोमोन नालाय दा जोंनिफ्रायबो दतमा गार्लसआव हाबग्रा दंखायो आरो ना रायजोफोर ओमफ्राय दाना बेबायदिनो बिराद मा खालामगोन मा मागोन मोननानै बिराद नागिरबाय आङो बिराद सोंबाय आरो ना आङो बेखौ बहा मोनगोन बहा मोना जोंनि गामिनि माखासे फंबायफोरनाव नुबाय नोंसोर ओरैबायदि सिख्लाखौ सिनायो नामा ओरैबायदि खानाय जाथि लागायलायनानै फैनाय मानाय
उमुक ओरैनि दांसिन आं बिदिनो होनलाबायबाय आरो ओमफ्राय दाना बिदिनो माबा बिदिनो होनलाबायनानै खिथाबाय आं गोसांगो महरखौ हमनानै खिथाबाय आरो ना आङो रायजोफोर ओमफ्राय दाना बिदिनो जोंनि गामिनि माखासे बिनानावफोरनाव सोंबाय आङो ओमफ्राय दाना बे क्लासावबो उनावहाय नामखौ सोंनानै मिथिबाय आरो ना बिदिनो लिलि होननानै ओमफ्राय दाना दतमा हायार सेकेन्डारियाव हाबग्रा लिलियानो सानै दं जाहैदों दाना सोर सासेया कमपिउटार जालायबाय सासे दतमा दाङारफुथिनि ओमफ्राय सासे गेलागुरिनि आरो ना कमपिउटार जालायबाय नागिरबाबो मोना ओमफ्राय आङो जोंनि गामिनि माखासे बिनानावफोरनो मेथाइ जाहोनानै आंनि नाम्बारखौहाय हरनानै बे सिख्लानो हैथां होनबाय आरो ना आङो ओमफ्राय दाना जेब्ला सानथाम सानब्रै थायो ओमफ्राय दाना आं बिराद नाम्बार नागिरबाय नागिरै बिराद मेंनाय मोनबाय आङो बिराद जिरायबाय आरो ना आङो ओमफ्राय दाना सिख्लाया गाव मा गोसो जाखो दाना गावनो हारसिङै फन हरदों दे आंनावहाय आं सानसेखालि गामिनि लोगोफोरजों गेलेगासिनोमोन गावनो हारसिं फन हरदों आरो ना बे फन हरनायनिफ्रायनो ओरैबायदि हेपि आङो ओरैबायदि हेपि रायलायनायानो 9 घन्टासो रायलायखादों आङो बुंनायासो आंनाव रं जाखो ना माखो माने दतमा गासै आरो ना हाबनायाहाय हायार सेकेन्डारि होनलांबाय थादों जाबनो आरो ना ओमफ्राय माने आं नाम्बारखौ हरनानै दोनखाबाय नालाय सासे जारौनो ओमफ्राय गावनो बिदिनो नाम्बार लानानै आंहाय कल खालामफिनबाय आरो ना रायजोबो बेबायदि जादों आरो ना ओमफ्राय बिदिनो बे रायलायनाय आरो ना ओमफ्राय बिदिनो फुजा देवल बहाबा थाङो बेरायो फार्स्ट टाइम जों राजधानियाव थांदों दै राजधानियाव बिजिसिआव क'क्राझारावहाय मोनसे माबा प्रग्राम जादोंमोन बेयाव जों फार्स्ट टाइम थांदों आरो ना रायजोफोर मिनिबावबाय खाहानि खिथाबा मानो नोंबो बिराद मिनिलाय ओमफ्राय जों गोदो मेट्रिक एगजाम हैबाय आरो ना सासे लोगोजों आंजों माने आंनि सासे लोगो हिनजाव दंमोन आरो ना जोंजोंनो एखे क्लासाव फरायफानाय स' माने बे समाव बिसिना गारि गैयामोन नालाय दा ओमफ्राय बे समाव आं स्कुटि सालायलाबायो ओमफ्राय बे समाव आं लोगो नालाय जों जयैनो एगजाम हैयो होननानै जों सानैजों थाङोमोन आरो ना ओमफ्राय बिसिनि लामाजोंनो थाङोमोन आंबो मिथिया बेखौ बे लामानि होननानै आरो ना ओमफ्राय बे समाव बेजों गोसोथोलायाखैमोन दै ओमफ्राय दाना बे लामाजों थांनायाव बिसोर आंखौ बिराद नाहरबाय थायोमोन जाहैदों फाग्लिया मालाय हौवाजों थांलायबाय जालाय जाहैदों आंजों थांफाग्रा हिनजावखौ दाना गोगोम जोंसो जाहैदों बिसोरो मालाय हौवाजों थांलायबाय फाग्लिया बेबायदि बुंलायलायोमोन जाहैबाय आरो ना ओमफ्राय मा बुङोमोनलाय मेट्रिक एगजाम हैबाय आरो ना ओमफ्राय दाना बिदिनो माने बे आंखौ फुरा सिगांनिफ्रायनो फसायखायोमोन जाहैदों बिदिनो मेलाफ्राव लोगो मोनलाबायोमोन नालाय माने बुंनानैसो लालायाबो जाहैदों मानसिफोरनि सिगाङाव बुङोमोन आरो ना सिंफ्रा मोजां मोनखुमायोमोन जाहैदों गाव ओमफ्राय उनावसो आंनो खोन्थादों आरो ना रायजोफोर खिन्थु आं बेनो सेंग्रायाव बिराद बायदिसिना हरदों दे बेखौ आं गोसोआव दंजोबो मबाइल गंबा लांदों बे आंनिफ्राय गोदो आंनावहाय सिगारेट सोबग्रा माने मबाइल दंमोन दे मबाइलावनो लाइटार दंमोन आरो ना आंनियाव रायजोफोर बै टाइमाव माने आं स्क्रिन टाचबो लायोमोन किपेडबो लायोमोन ओमफ्राय सिगारेट सोबग्रा मबाइलाव ओरै होबानो दाबो सोरबा गोसोआव दं बे मबाइलखौहाय मबाइलाव ओरै होबानो सिगारेटआ अलरेडि खामोमोन आरो दा बे टाइमाव आंनि लोगोफ्रा माखासे सोबोमोन नालाय बेबायदि आरो ना रायजोफोर ओमफ्राय जेब्ला मेलाफ्राव लोगो मोनो मेथाइ जानो नामा माबा जानो नामा होनबा खाथानि बुखियावदो जुलाफि हरदो जाहैदों ओमफ्राय फार्स्ट टाइम आं बेनो खाथा निमखि 7 थाखानि हरदों आरो ना ओमफ्राय जुलाफि 25 थाखानि हरदों आरो ना रायजोफोर बे टाइमाव जोंबो फैसाबो गैया थाइसेबो फाग्ला खामायबोदों आरो ना बेबायदि खाहानि जादों आरो ना रायजोफोर माने आं बेखौ बिराद गोबाव नागिरना मोननाय आरो ना रायजोफोर ओंखायनो आं बिराद दाहा अनो आरो ना रायजोफोर बिराद गोबावजों नागिरना मोननाय नालाय दाहा अननायफ्रानो आजां गाजां आरो ना आरो रिलेसनावबो गोबाव जाहैबाय आरो ना जेब्ला बे आंजों फार्स्ट टाइम लोगो मोनलायदों फार्स्ट टाइम लोगो मोनलायनायावनो बोसोरसे थानानै मेट्रिक पास जानायनि डाइरेक्ट सन्देस हैदों आं बेनो लामायावनो जा लाना खारना थारबाय साला बेबायदि जादों आरो ना रायजोफोर मेन काहानिया जोंनि काहानिया बेनो आरो ना एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर नोंथांमोना नायनानै मोजां मोनदोंबा एसे कमेन्टफोर खालामलायहरबानो जाबाय माबायदि जादों जोंनि रियेल लाइफ काहानि आरो ना बियो बाव खुनु मोनसेबो माबा गैया दे मिक्स गैया दे गासिबो साफा खोन्थाजोबखानाय आं मारै लोगो मोनदों मारै लोगो मोनाखै स' बेबायदिनो जादों आरो ना एकदमबारे रियेल लाइफ काहानि बे जोंनि आरो ना रायजोफोर ओंखायनो दाहा अनो आरो ना आंसो मिथिगौलै बेखौ बबे जायगायाव नागिरनाङा आंनावसो दंजोबो दाहानो ओमफ्राय माने बिसिबां गोबाव रिलेसनाव थादों आरो ना जोङो एकदमबारे आंनि हिनजावजों आंजोंहाय बिमा नोंनिबा बेसेबां इयार्स जाखो ओरैनो नों थाल मोनाखै बेसेबां इयार्स जायामोन 9 years रिलेसनशिप मिथिबायना रायजोफोर 9 years रिलेसनशिप थादों जों सानैजोंहाय बिराद गोरामोन आरो ना जोंनि दौलेंखौ खुनु दावराव दावसि फैबाबो खुनु जों मानियामोन आरो ना जों जेरैखि जाया सौसिगोन प्यार किया तो डरना क्या बिदि होग्रासोमोन आरो ना जों रायजोफोर माने
बेबो बुलायनो रोंखायो आंबो खम सम नंखाया नालाय बुलायनायाव ओमफ्राय माने गोदोनि जाबो एसे एनै बिदिनो पारफेक्ट माबा दंखायो नालाय रावबो गिखायामोन जों सानैजों बिराद फालाहामोन सानैजों होगोन होनखायो माबा लोगो मोनलाबायबा बिदिमोन आरोना जों बेहाबो गोदोनि टाइकान्ड' लाफानाय एसे क्लास स्किलबो दंखायो आरोना आंबो खम फाग्ला मानसियासो गैया दे खिन्थु सिङाव पावारा अयथासार दङ सिसा बेदर जाग्रासो नालाय 9 years रिलेशनशिप आरोना ओरैबायदि गोरा दौलेंमोन आरोना जोंनियाहाय रायजोफोर एकदमबारे एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर आरोना जाहाथे ओंखायनो बयबो एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोरखौ लाभ गुरु ओरैबायदि हिनजाव मोजां मोजां मोन्थों अनग्राखौ मोन्थों होननानै आं बोर सारस्रियो आरोना बा आंनि भिडिअ नायगिरिफोरनिसिम आबै आबौमोननिसिम गोबाव जोरथों आंनि भिडिअ नायबाय थानो मोन्थों होननानै आं बोर सारस्रियो आंनि फंबाय थेख्ला थेख्ला सनाफोरनिसिमबो आं बोर सारस्रियो थाब थाब सेंग्रा गिदिर देरथों बयखौबो एन्टारटेनमेन्ट खालामनानै मिनिहोनो हाथों बेबायदि आरोना रायजोफोर गासिनिसिमबो नैबे आफा बाथौ बोराइनिसिम बोर सारस्रिनाय थाबाय जय शिव शम्भ भलेनाथ आफा बाथौ बोराइ जुग जुग जिउ मा एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर थ' बेनो आरोना जोंनि रियेल लाइफ काहानिया नोंथांमोननो आं दिनै गमामायैनो खोन्थाजोब्बाय आरोना रायजोफोर ओमफ्राय नोंथांमोना आबौनि लाइफ स्ट'रिखौ खोनासंनो मोनगोन आं खोन्थागोन आरोना नोंथांमोना एक्साइटेड जानानै थाबानो जाबाय आबौनिया साबसिन जाबावनो हागौ बेनाथ' सौखिनिफ्राय जोख्लाय जालायलायनाय माबा दं आरोना आबै थैनायावहाय बेबायदि सिगि जालायनाय दं आरोना आं माने आबौनि थाखायबो नोंथांमोना लानानै फैगोन एक्साइटेड जानानै थाबानो जाबाय आरोना आबौनिखौबो नोंथांमोना लाइफ स्ट'रिखौ खोन्थाथिनगोन आं आबौखौहाय खिन्थु खाब्बासो लोंहोनांगोन होनबासो खोन्थानो हागोन आरोना बिदिनो स' बेनो आरोना रायजोफोर बाय बाय ट्रा ट्रा